Arugong, आं माखासे सोंथि सोंनि दै नों फिननायखौ खिथा। भारतनि दानि गाहाय मन्थ्रिनि मुङा मा? नरेन्द्र मदि। जादों। आसामनि दानि गिबि मन्थ्रिनि मुङा मा? डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। जादों। आसामनि दानि सोलोंथाइ मन्थ्रिनि मुङा मा? डक्टर रनु सेखु। जादों। माहारिनि बिफा होननानै सोरखौ बुंनाय जायो? महात्मा गान्धी। जादों। बर'नि बिफा बड'फा होननानै सोरखौ बुंनाय जायो? उपेन्द्रनाथ ब्रह्म। हा? उपेन्द्रनाथ ब्रह्म। जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फबनाय जायगानि मुङा मा? थुलुंगाफुरि। जादों। भारत हादरनि हादरारि संमेथाइया मा? जन गण। जादों। जन गण संमेथाइखौ सोर रनसायदोंमोन? रबीन्द्रनाथ ठाकुर। जादों। जोंनि हादरनि मुङा मा? भारत हादर। जादों। भारत हादरनि राजथावनिनि मुङा मा? गोदान दिल्ली। जादों। भारतनि माहारियारि बिबारा मा? फामे। जादों। माहारियारि फिथाइया मा? थाइजौ। जादों। माहारियारि जुनारा मा? टाइगार। जादों। माहारियारि दाउआलाय मा? दाउराइ। जादों। माहारियारि बिफाङा मा? फाख्रि। जादों। आसामाव गासै गंबेसे जिल्ला दं? 31। जादों। नों थानाय जिल्लानि मुङा मा? धेमाजि। जादों। बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन दाउनि मुङा मा? उट दाउ। जादों। हायाव थानाय बयनिख्रुइबो देरसिन जुनारा मा? मैदेर। जादों। बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन जुनारा मा? जेब्रा। हा? जिराफ। जादों। बुहुमनि बयनिख्रुइबो गोलावसिन दैमानि मुङा मा? निर। हा? निर। जादों। बर'नि जोबथा राजानि मुङा मा? दे राजा इरागदाव। जादों। राजा इरागदावनि गुबुन मोनसे मुङा मा? गबिन्द चन्द्र। जादों। मोननैसो सोंबावनांसिगोन। बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन दाउआलाय मामोन? हामिंदाव। जादों। ओमफ्राय ना बुहुमनि बयनिख्रुइबो गोलावसिन दैमानि मुङा मामोनलाय? निल। जादों। ओमफ्राय गुवारसिन दैमायालाय मा? आमाजन। जादों।